नैबेहाय क'क्राझार थेंगापारायाव जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनाखि अफिस बेवहाय नुजानो हानाय जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि मानगोनां आफादगिरि पद्मश्री हाज'वारी सार लोगोसे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि वीरेन्द्र बसुमतारी बिथां लोगोसे जोंनि सेंट्रेल अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि ट्रेजारार बिथां रजनीकान्त महिलारी आदा आरो जोंनि बनसुनि प्रेसिडेन्ट लोगोसे सेंट्रेल बनसुनि प्रेसिडेन्ट बनजित मन्जिर बसुमतारी आरो डिस्ट्रिक्ट बनसुनि जेनेरेल सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जोंखां नार्जारी बिथां आरो लोगोसे बनसुनि माखासे सोद्रोमा बिथांमोन दंबावो आरो जोंहा मानगोनां प्रेस मिडियानि बिथांमोन आं बिथांमोनखौबो दिनै बरायबाय। दिनै मोनसे गोथार सान होननानै आं सानदों, मानो होननानै बुङोबा जोङो माखासे दान आगोलावनो मोनसे बिजाब लिरनायनि बिथांखि लादोंमोन बिजनियाव जेब्लानाखि जोंनि सेंट्रेल अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि बे मिटिङाव जे जोंनि गोबां रायजो राजायानो बिटिसि एकर्ड 2003 आरो बिटिआर पिस एग्रिमेन्ट 2020 बे मोननै एग्रिमेन्टनि सायाव माने गोबां माने मानसियानो बेनि दफाफोराव मा दं मा गैया बेखौ मिथिया। जायफोराव आङो प्रेक्टिकेलि गोबां जायगायाव गिदिंनानै जोंनि रिटायार्ड पार्सनफोरनि गेजेरावबो सोंनानै मोनबाय, रावबो दासिमबो बिटिसि एकर्ड फरायफेरनो मोनाखै आरो बिटिआर एकर्ड फरायफेरनो मोनाखै। बेनिखायनो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि सेंट्रेल कमिटिनि मिटिङाव बे जिनिसखौ सावरायनानै जोङो थिरांथा लानाय जादों जे बिटिसि एकर्ड 2003 आरो बिटिआर पिस एग्रिमेन्ट 2020 बे मोननैनि गेजेराव मोनसे कम्पारेटिभ स्टाडिनि बिजाब दिहुननांगौ होननानै जोङो थांखि लायो आरो बे हिसाबै जोङो बावैसो साननिफ्राय बे जिनिसखौ रेडि खालामनानै दिहुननाय जादों। दिनै बे मोनाबिलि समाव आङो बे बिजाबखौ बेखेवनो थाखाय जोंनिनो मानब गेदेर स्थायी जुगामि आफादगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारी सारखौ आङो बिजाबखौ बेखेवना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बिजाबनि सिङाव मा मा बिनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय आङो मानगोनां आफादगिरि सारखौ जोंनि बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि अमर सिंह ब्रह्मनि खावलायनाय बादियै आङो बे बिजाबखौ बेखेवबाय। January 2020, 2003 10 February आरो Peace Agreement 27 January 2022 नि 2020 नि मोनसे जुथायारि फरायसंनाय published by All Bodo Senior Citizens Forum क'क्राझार। गुसुङैब्लाबो जोंनि गाहाय नेहाथारि मुस्रि अमर आंखौ बिजाब बेखेवनो खावलायनायावनो बुंलांदों। आं बेखौ फारि फारि फरायथिनानै होनो सानाखै। बिटिसि एकर्डआव मा दं, बिटिआर एकर्डआव मा दं, बिनिनो गोनां गोनां खोथाफोरखौ पइन्टफोरखौ बर' रावजों सोलायनानै रायजो राजा मिथिहोनायनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनाय जादों। बिटिसि एकर्ड 1 बेयाव मा दं बेखौ इंराजिखौ होनानै बर' रावजों सोलायनायखौ होनाय जादों। बिटिसि एकर्ड 2 अबजेक्टिव्स बेवहाय मा दं बेखौ इंराजि सेन्टेन्सखौ होनानै आरो बेयाव बर'जों सोलायना होनाय जादों।
BTC Accord 3.1 बेखौ इंराजि खौनो दहाय दैखांबाय आरो बेखौ बर' रावजों सोलायनानै बेखेवनानै होबाय सुंद'ब्लाबो एनालाइसिस बायदि खालामबाय BTR Agreement 3 Alternative of Area BTAD 3.1 बेखौ बेबायदिनो दफा बायदियै लांदों 3.1 बा बिदिनो BTC Accord 4 बेवहाय मा दं इंराजियाव बेखौ थिसनबाय आरोबाव बर' रावजों सोलायनानै बेखौ सुंद'यैबाबो एनालाइसिस खालामबाय BTC Accord 4.2 इंराजि रावखौ बेवहाय दैखांबाय आरो बर' रावजों सुंद'यैब्लाबो एनालाइसिस खालामदों BTC Accord 5 Power and Functions बेवहाय मा दं बेखौ बर' रावजों राव सोलायनानै होनाय जादों Subjects to be entrusted to BTC by Assam government बेवहाय मा साबजेक्ट दंमोन BTC सुक्ति बादियै बेवहाय 40 डिपार्टमेन्ट्स 1 निफ्राय हमनानै small cottage and rural industry 2 animal husbandry and veterinary 3 forest बेफोरखौ लाफानानै 40 सिम registration of births and deaths बेसिम बेखौ इंराजि दफाखौनो थिसननाय जादों आरो बेखौ बर' रावाव सोलायनानै होनाय जादों BTC Accord 5.2 बेवहाय मा दं इंराजि जों बेखौ दैखांबाय आरो बर' रावजों सुंद'यैब्लाबो राव सोलायनानै एनालाइसिस खालामबाय BTC Accord 5.3 इंराजि रावै बेखौ थिसनबाय आरोबाव बर' रावजों बेखौ सुंद'यै एनालाइसिस खालामबाय BTR Accord 3.3 मा दं बेयाव बेखौ इंराजि सेन्टेन्सखौनो दैखांनानै होनाय जादों आरोबाव बर' रावजों बेखौ सुंद'यै एनालाइसिस खालामदों BTC Accord 5.4 इंराजि राव जेरैबायदि बाहायनाय जादोंमोन सुक्तियाव बेखौ दैखांना होनाय जादों आरो बर' रावजों बेखौ सुंद'यैब्लाबो एनालाइसिस खालामदों BTC Accord 5.9 बेवहाय जोङो एकर्ड बायदि माबायदि बेनिफिट जादों आरोबाव बेखौ आरोबाव बर' रावजों सोलायनानै एनालाइसिस खालामनानै होनाय जादों BTC Accord 5.10 बेखौ इंराजि राव सेन्टेन्सखौ दैखांना होनाय जाबाय आरोबाव बर' रावजों बेखौ राव सोलायनानै होबाय सुंद'यै एनालाइसिस खालामबाय BTR Accord 4.4 Executive functions of BTC shall be exercised through its chief executive officer not below the rank of principal secretary to Government of Assam बेबायदि दंमोन आरोबाव BTR आव मा जाखो बेखौ होनाय जादों 4.6 Deputy Commissioners in BTAD will report to Chief Executive Members of BTC through Chief Executive Officer in respect of all developmental activities in their districts with regard to the responsibilities assigned to them by BTC बेखौ आरोबाव बर' रावजों सुंद'यैबाबो एनालाइसिस सावरायनाय जादों BTC Accord 6 Law and Order आव मा दंमोन आरो बेखौ BTR Accord 8.2 बेबायदि माबायदि महर होनाय जादों बेखौ बुंनाय जादों BTC Accord 9 Development of Bodo Language BTC समाव बे एकर्डआव जों बेखौ मोनदोंमोन आरो बेयो जोंनो माबायदि बेनिफिट होदोंमोन बेखौ बर' रावजों राव सोलायबाय BTR Accord 6.2 Government of Assam will notify Bodo language in Devanagari script as an associate official language in the state नैबे बाथ्राखौ BTC आव मोनखानायखौनो आरोबाव BTR Accord नि 6.2 आव सोफिननाय जादों नाथाय जेबो जोंहा बेवहाय बेनिफिट बा मुलाम्फा गैया
BTR Accord 7.2 Government of Assam will take effective measures to protect khas land, grazing land and water bodies from illegal encroachment. बियो दा नैबे BTR Accord बायदियै जोंहा दि खहासो जादों बे बाथ्राखौ सुंद'ब्लाबो एनालाइसिस खालामनो हानाय जादों। 12 Relief and Rehabilitation 12.1 बायदियै BLTआ माबायदि सुक्ति बायदियै रायजो राजानि खामानि मावदोंमोन बे बाथ्राखौ इंराजि रावखौनो होनाय जादों आरोबाव बर'नि राव सोलायनानै बेखौ एनालाइसिस खालामना होनाय जादों। बेवहाय 12.3 Bodo youth will be considered for recruitment in police, army and paramilitary force to increase their representation in those forces. बे बेनिफिटआ दंमोन BTCनि बादियै आरोबाव नैबे BTRनि उनाव बियो मा महर लाखो बेफोरखौबो सुंद'यै बेवहाय सावरायनाय जादों एनालाइसिस खालामनाय जादों। जोबनायाव बर'सा खौसे जा बर' हारि थांनानै थाथों दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफाद थांनानै थाथों बे सुंद' राव सोलायनायखौ बेवहाय फोजोबहैनाय जादों आरो बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सिङाव हाबनानै फरायथौगोन आरो बिनि गेजेरजोंनो मोनसे रुजुथायारि फरायथौनायबो जागोन। आरोबाव जोंनि दफाया बबे BTCनि थाखाय BTRनि थाखाय जोंहा माबायदि मुलाम्फा जादोंमोन खहा जादोंमोन बे बाथ्राखौबो मिथिनो मोनगोन। बेखौनो आं सुंद'यै बिजाबनि सिङाव थानाय बाथ्राफोरखौ फरायथिबाय बुंथिबाय आरो गोलावै नोंथांमोनहा बेखौ फरायनानै बुजिनानै लागोन आरोबाव गावजों गाव बिनि सायाव आरोबाव सावरायलायनायनि एनालाइसिस खालामनायनि खाबुखौ लानो हागोन। आरोबाव जोंनि रायजो राजाफ्रा फरायनो रोङि मानसियाबो जाहाथे मिथियो बेखौ बे बिजाबखौ लानानैनो बुंथिनानै होयोब्ला आरो साबसिन जायो रायजो राजाफ्रा गुवारै मिथिनो मोनगोन आरो फरायनो रोंनाय मानसिफोरनि गेजेरावबो खायसे देबनागिरि हांखो इंराजि दफाखौ सोदों आरो बेखौ बर' रावजों राव सोलायनाय जादों आरो हानायमानि जों असमियावबो बेखौ महर होगोन। दा नैबे बायदिसिना जोंहा बेस्थ'तानि गेजेरजों असमियाखौ हास्लाबाखै खालामनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। बिनि गोनांथार माखासे दफा बबेबा थालांदोंब्ला बेखौ आसि थुनानै खिन्थानो थाखाय रायजो राजाखौ खावलायबाय। माबाफोर गोरोन्थि थालांदोंब्ला बेखौबो आसि दिन्थिनानै जोंनो फोरमायनो थाखाय खावलायबाय जाहाथे बेखौ जों फोसाबनायनि खाबु मोनो। आरोबाव दफाफोरनि गेजेरावनो बबेबा इम्परटेन्ट दफाया थालांदोंब्ला बेखौ थिसननानै जोङो बर' आरो असमियावबो बेखौ फोसावनायनि राहाखौ लागोन। बे सुंद' बुंथिनायखौ बुंनानै आंनि बे मोनसे रुजुथायारि फरायथंनाय A Comparative Study on Bodo Accord on 10 February 2003 and BTR Peace Agreement 27 January 2020 Bodo Accord 2003 10 February आरो BTR Peace Agreement 27 January 2020 नि बे बिजाबखौ बेखेवनाय हाबा आरो आंनि सुंद' बुंनाय खामानिखौ आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।